नायलाय यही ना हाँ Hello guys, gobaw समनि उनाव खारजोबाय नामालै हा खारजोबाय मैलाफ्रा खारबाय So guys, दायो जों बङाइगाव थांनो नागिरदों बङाइगाव DTDC आवहाय मोनसे पार्सेल फैदों आंनि मुङावहाय आरो मा पार्सेल फैदों नोंथांमोननि सिगाङावहाय आं खोन्थागोन लोगोसे थाम्बनेलाव नायनानै आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ Let's go to Bongaigaon. Hello guys, आं दिनै गोबां खुसि मानो होनोब्ला आं दिनै पार्सेल लायनो थांनो नागिरदों बे पार्सेला आंनि थाखाय गोबां इम्पोर्टेन्ट आं दायो नै सुन्दारि मोनबाय दाख्लै बहाय जेरै प्रान्जल फैदोंमोन बे लामायावनो बेनिफ्रायनो आं बेखौ लाना थांदों आरो नैबे सेरफांगुरि आरो रामपुरबारि थांनाय ओरै साइडथिंजाय आरो जों बङाइगाव लामाथिंजाय थांदों Hi guys, sorry about that आं नोंथांमोननो भिडिअ बानायना होनो हायासै मानि 2020 नि लास्ट भिडिअ आरो लोगोसे हेपि निउ इयार नि नोंथांमोनखौ विश खालामनाय निमाहा बिनाय थाबाय So guys, happy new year to you guys, all of you जायफोर प्रकाश नार्जारी नैबे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आरो बिथांमोना मोजां मोननानै दङ So anyway नैबे काजलगावनि ओभारब्रिज रायजो राजाफोर आरो बेवहाय बेंटल साइड आरो दांतल साइड थांनाय लामाखौ नुनो मोनगोन So जोङो बेजों बङाइगाव थांगासिनो दं ओभारब्रिजआव दङ दायो आरो लोगोसे आं नोंथांमोननि सायाव खोन्थानो सानदों नैबेथिंजाय नाहरदोंना बेथिं बेंटल थाङो आरो नैबेथिंजाय दांतल थाङो Anyway guys, thank you for watching Guys, BRPL मोनबाय जोङो बङाइगाव BRPL एक्चुअली बे BRPL आ जोंनि चिराङावसो गोग्लैयो बाट बेखौ बङाइगावनि BRPL होननानै बुंनाय जायो मोनबाय जों सापागुरि आरो लोगोसे एरै हाबनानै बिराद ट्रेफिक दं आरोना बिराद ट्रेफिक मोनदों Guys, the बङाइगाव मोनबाय सापागुरि बेवहायनो जोंहा सापागुरि बास स्टेन्डआ ओइथिं थाहैबाय ओइथिंजाय बेवहायनो जोंहा मानगोनां रायजो सभानि बारग' रायजो सभानि MP बिस्वजित दैमारि सारनि फिसाज्लाखौ मोन्दोंमोन आरो बे जायगायावनो सापागुरियाव बेयावहाय सिनेमा हल मोननै जागोन बेबो बर'निनो बिगोमा असिन्त नार्जारिनि बिल्डिं बियो मिथिबायना कन्ट्रेक्टर असिन्त नार्जारिनि बे शपिं मल जागोन आरो लोगोसे फिल्म हल जागोन मोननै फिल्म हल जागोन होननाय खोनादों आं बेवहाय गोबां ट्रेफिक नै एसे खम जाबाय थ' मोनबाय जोङो ओरै सिदा थांबानो जाबाय Hey, DTDC. Hello guys, DTDC मोनबाय नै नायलाय यही ना हाँ लिरनायखौ नाली और ये देखे जा सकते हैं अभी फोटो वगैरह नहीं चाहिए कुछ नहीं चाहिए डायरेक्टली थांखानोसै बाइकखौ गादोल' नोङो दायो प्रडाक्टखौ लाबाय पार्सेलखौ बङाइगावनिफ्राय दायो रिटार्न टु रुमाव थांफिनगासिनो दं आरो बेसादखौ नायनो थाखाय जि गोसो जाना दं मा खालामनो माला सहैगोन रुमाव माला सहैगोन बेखेवना नायनो थाखाय माला सहैगोन नायनो थाखाय बे प्रडाक्टखौ माला सहैगोन स' फाइनाली सहैसिगोन स' गाइस जों सफैबाय जायगासिम लाइटखौ अन खालामनो र' बेनिखौ बेवहाय जिरायनानै आं बेखेवनोसै दिनै मोनसे पार्सेल सफैदों बे पार्सेल एक्चुअली नै बेवहाय लेपटप दंखायो नै बे लेपटप दंखायो बाट बे लेपटपावहाय बिराद स्ल' जायो ओमफ्राय दा जोङो लेपटप गोदान मोनसे
अर्डार खालामदोंमोन मोनबाय मोजाङानो wow oh headphone dong ओमफ्राय नोंसोर माउस बेग बेजों लोगोसे बेग बेखौ दा नायथ'वाखै आसलानो नै बेयावसो मेनानो बेयावसो सना फिथर आंनि बिखा फांदां नै सफैबाय बुस्थुआ नायदो मोनसेलै नांथ'ला डेल कम्पानिसो माथो दावदैनि माबा बायदि सना अन्थाव बेसेबां गुसु जाना फैदों डेल फुरा हेभि खालै स' गाइस आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनि नैयाव ग्राफिक्स स्क्रिननि माबा आखाइनि स्केनिंबो दङ बेवहाय ओमफ्राय लोगोसे नायलाय अन जाबाय बेनो Core i7 आरो 10 जेनेरेशन मोखांखौ देखायना होनोसै आं खोन्थानि नोंथांमोननि सिगाङावहाय Core i7 ओमफ्राय 10 जेनेरेशन आरो लोगोसे बियो NVIDIA 2GB ग्राफिक्स बा दाम गोसानि माने 4GB ग्राफिक्स लगायनो हाया माने गोनां बायनो हायासै बाट आं बेखौ सानबाय कि रां थाइसे थाइनै इदि बुथुमनानै आरोबाव 4GB ग्राफिक्स लगायनो मानो होनबा रेमा 8GB रेम नालाय ओमफ्राय रेमा 8GB रेम ओमफ्राय माबाया मा होनोमोनलाय ग्राफिक्सआ 2GB ग्राफिक्स इंटेलनि स' नायदो मोजाङै एसे हा पन्डास फन हरदों लाबोलाय बारा इसेबां हाइ-फाइ बेवहाय माखासे गोबां सिस्टेम लागायबावनांगौ दङ बेबो गोबां खम हार्ड डिस्कआबो SSD आरोना बेखौथ' दा माबादोंसै बेखौ बेवहाय बेखौ बेगखौ देखायनोसै नङा होमबा बे बेगा लेपटपनि बेगा मोजाङालाय एसे लेपटपनि थाखाय मोजां अनलि लेपटप बे साइजजों जाबदों 15 सो बियो 15 इंचि वायरलेस Zebronics web branded बेबो वायरलेस सरि बे वायरलेस नङा गोसोबायदि आरामसे खोनासंदो भिडिअ एडिट खालामनाय मा आरो एडिट खालामनोबाथाय खोनासंदो एडिट खालामदो गोसोबायदि बास दिनैनि खुसिया बेनो कि आंना फिसाज्लाया फैबाय i7 10 जेनेरेशननि 8GB रेम
2GB ग्राफिक्स 2GB ग्राफिक्सखौ आङो 4GB ग्राफिक्स लागायनांसिगोन माने बेयाव बानायना माबानानै आरो 2GB ग्राफिक्सखौ सोरबा बायनोबा आंनिफ्राय बायनो हागोन आं 4GB ग्राफिक्स लागायगोन बावैनो रां जमायनानै थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय